गाबोन 4 मे विधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावजागोन। 19 नं सिडली चिरां बियाबनि बीपीएफनि बिजाथि पानिराम ब्रह्मआ गावनि देरहागोना रोखा होननानै फोरमायदों। गोबां भटनि फारागथियाव देरहासार जागोन होनना फोरमायो पानिराम ब्रह्म बिथाङा। एनडीएआ बीटीसीनि मोन 15 मासियावबो देरहासार जागोन आरो आसामाव एनडीएआनो सरकार दागोन आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो गिबि मन्त्रि जागोन होनना बिबुंथि होयो। एक्जिट पलाव ओंखारनायनि सायाव फोथायनाय दं आरो मोजां मिजिंबो दं होनना फोरमायो पानिराम ब्रह्म बिथाङा। सोर दं फोथायनाय दं। एबाराव जोंनि सिडली समस्थिनि जेसेबां रायजोफोर दङ जोंनो भट होगोन आरो देरहानाय खाथां। नोंथांनि बादायनाया सोरजों जागोन होननासो गाबोननि दिनाव? बादायनायखौथ' आं बिदि नुवाखै। जों चेलेन्ज होनाय आं नुवाखै आरोखि फिल्डआव। माने थानाया थागोन। माने गणतन्त्र देशआव बयहाबो मोनसे अधिकार दं गेलेनायनि, खिन्थु जोंजों माने चेलेन्ज खालामनाय आं बेबायदि नुवाखै आरोखि। जों मोजां माने बेब'दानाव देरहागोन। बेसेबांसो जौखोन्दोआव देरहागोन, माबायदि मार्जिनाव सार? बेखायनो आं गोबां बेब'दानाव अर्थात गोबां माने डिफारेन्सआव जों देरहागोन आरोखि। गोबां माने बुरजा भट मोननानै जों देरहागोन। आं नाम्बारखौ दा बुंला। गासै बिटिसिआव मोनबा समस्ति दङ, बिनि गेजेराव बेसेबांसो मोनगोननि आसाबादि नोंथांमोननि दोलोआ? एनडीए जुदि एनडीए हिसाबै नोंथांमोना गेलेनो? जोङो एनडीए हिसाबै बिटिसिआव 15टा दं आरो जोङो नुदों जे 15थायावबो जों देरहागोन। माने जोङो गासिबो जों रिपर्टखौ मोनजोब्बाय। रायजो राजाफ्राबो बुंदों जोंनो भट होदों होननानै। गथिखे 15थाबो देरहागोन। आसामाव माबायदि आसा एनडीए हिसाबै? एनडीएआनोथ' सरकार खालामगोन। एक्जिट पलआवथ' जोंखौनो बांसिन देखायदों, एनडीएखौनो। आरो जोंहाबो बिसास दं। एक्जिट पल नङाब्लाबो जोंहाथ' मोनसे ग्राउन्ड रिपर्ट थायोना, रायजोफोरजों जोंहा मोनसे सम्पर्क दं। दोलो नालाय, दोलोआ जादों दोलोआ सोरजों जायो? रायजो राजाफोरनि अननायावसो जायो। गथिखे रायजो राजाफोरनि जेनाखि निफ्राय जों जि मिथिनाय बे हिसाबै जोंनो भट होदों आरो बे हिसाबै जोङो माने